गिबियाव BTR बड' निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसार लाइस्राम लादु सिंहखौ होखारनांगौनि दाबिजों सोमावसारनायखौ 18 अक्ट'सिम दोनथ'बाय होनना फोरमायदों एबसुनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारिया खौरांगिरि मेलनि गेजेरजों मिथिहोदों। आसामनि 35 बोसोर बैसोनि दिपज्यति गगৈ मुंनि सुबुङा गावनि असे फिसालाखौ 65,000 राङाव फाननानै मैया हमजाबाय। फिसालाखौ आसामनिफ्राय अरुणाचल प्रदेशआव फानहरदोंमोन। फिसालाया 13 बोसोर बैसोनिमोन। मैया फिसालाखौ पुलिसफोरा नागिरनानै लाबोफिननो हाबाय आरो पुलिसआ बिफाखौबो एरेस्ट खालामबाय। बिथाङा गावनि फिसालाखौ 65,000 राङाव मानो फानहरदोंमोन बेखौ मिथिथ'नाय जायाखै। सनितपुर जिल्लानि जामुरिहाट इटाखुलायाव गान्जा फानग्रा सासे बर' सुबुङा पुलिसजों एरेस्ट खालामजादों होनना मिथिनो मोन्दों। बिथांनि मुङा जाबाय बिक्रम बसुमतारी, 29 बोसोर बैसोनि। बिथाङा उदालगुरि जिल्लानिफ्राय 10 केजि 200 ग्राम गान्जाखौ इटाखुलायाव फाननो लांबाय थादोंमोन। बे समावनो बिथाङा पुलिसजों एरेस्ट खालामजादों। मोनसे जोबोद दुखु गोनां आरो सोमोनांथाव खौरां। चिरां आमगुरि थानानि सिङाव आमगुरि हाथाइनि सानजाहा थानाय नवागाव गामिनि थागिबि 45 बोसोर बैसोनि शंकर मोसाहारिया थांनाय एप्रिल दानाव अपारेशन खालामखांनायनि उनाव खर'नि मेलेमखौ उदैयाव दोनथ'नो गोनां जादों आरो फिन अपारेशन खालामनो हायैयाव दिनैसिम उदैयावनो लानानै सोलिनो गोनां जादों होनना फोरमायदों। फोरमायनाय बादिब्ला बिथां शंकर मोसाहारिया 16 बोसोरसो बर'नि खेराइ फुजायाव खाम दामबोदोंमोन आरो 3 बोसोरसो बाथौ गुरु महरैबो धोरोमनि खामानि मावदोंमोन। नाथाय एप्रिलनि 15 अक्ट'खालि न'खर फुजा होनानै न' फारसे फैबाय थानाय समाव हरखाब गारिजों जाब्रबथाय जादों होनना फोरमायदों। बेनिखायनो उदैयाव दोनथ'नाय मेलेमखौ खर'आव सोफिननो एबा नैथि अपारेशन खालामनो रांनि गोनांथि जानायलाय रायजो राजाफोरनिसिम जा एसे हायो अनसुंथाइ मोननो हास्थायदों दुखुथिया न'खरा। लोगोसे BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथांनिसिमबो खावलायहरदों। सुबुं अनफावरि रायजो राजाफोरखौ होखानाय मबाइल नाम्बार 6000101778 बे नाम्बाराव जा एसे हायो गुगोल पे, फन पेजों हरनो हागोन। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मैया सानसेनि हाबाफारिजों BTRनि गसाइगाव, क'क्राझारजों लोगोसे चिरां जिल्लायाव दावबायफैदों। गसाइगावनि बरलामगुरियाव ITI लुफुंनायखौ बेखेवनाय हाबाफारि, क'क्राझारनि ग्रीन फिल्डआव खुंनाय अरुणोदय 2.0 बिथांखिनि गेजेरजों गोदान मुलाम्फा आइजोफोरनो अरुणोदय कार्ड राननाय हाबाफारि आरो गोदानै लुफुंनाय क'क्राझार जिल्ला BJP मावखुलिखौ बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लाखांनायनि उनाव गिबि मन्थ्रिया चिरां जिल्लानि जौगाखांनायनि थाखाय माखासे जौगालु बिथांखिफोर मावफुंनायनि अन्थाइ खाम्फा बेखेवदों। चिरांनि काजलगावआव डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स स्टेडियाम लुफुंनाय, चापागुरियाव भुटानसिम आमटेकाजों थांनाय लामा, खासिक'त्रानिफ्राय बासुगाव लामा, बासुगावनि रेलवे फ्लाइअभार आरो JJMनि बिथांखिखौ बेखेवो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। बे हाबाफारियाव
MP रोंगोरा नार्जारि, आसामनि मन्त्रि अशक सिंघाल, उर्खाव गोरा ब्रह्म, BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', MLA जयन्त बसुमतारी, BTRनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी, डक्टर निलुत सरगियारि बिथांमोना बाहागो लादों। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।